थांखादों आं बे समाव दंफैजाबाय चिरां जिल्लानि सिङाव थानाय माने आइएप'वाली ब्रिजआव आरोना माने दाख्लै फिन खेबसेबाव दैया ओरैबायदि गिदिरमोन आरो दिनैनि गेजेरावहाय माने दिनैहाय जुलाइ ओरैबायदि आकाश पाताल 6 थारिखआव दिनै आकाश पाताल दैया देरबावबाय माने नैबेवहाय जाबाय ब्रिज आरोना नैबे जाबाय ब्रिज माने एसे लामाफोर बायदि दंमोन ओरैबायदि नुबाय आरोना माने बेफोरबायदिखौ नायोब्ला बे ब्रिजनि माने थाद'नाय गैयै जुब अखानि गेजेरजों भुटान हाजोआव हाबाय थानाय अखानि गेजेरजों ओरैबायदि दैया देरगासिनो दं आरो बेनिफ्राय सेमनायनि लामायाव गैया देरगासिनो दङ अयथासार गिदिर जाबायनाय माने बेखौ नायोब्ला माने बैथिंहाय सिगांहायसो बेखौ नायोब्ला माने बे ब्रिजनि माबाया थानाय नङा माने नैबेयावहाय माने प्रटेक्सन गैया बैयावहाय प्रटेक्सन गैया नालाय बे प्रटेक्सन दङब्ला नैबेखौ दानख'लांगौमोन दा बेयाव थानायनि अबस्थाखौ नुनो मोनाखै माने ओरैबायदि दैया ओरैहाय नै दैनि लामाया बिथिंसो फैगासिनो दङ माने खुरख्लुगासिनो ग्लब फैगासिनो दङ आरो नोंथांमोना नायबाय थादो भिडिअखौ नोंथांमोननि गेजेराव आमलाय बिदिब्ला नोंथांमोननि भिडिअखौ देखायबाय ब्रिज खुन्थियानि थाइ दं आरोना बेफोरथिं माने जाहैबाय बबे होनोब्ला नै बैथिं माने दैया खुरफ्लंबाय नैबेयाव माथावरि बायदि दंमोन माने हा खोनायल' माथावरि दंमोन आरोना दा प्रटेक्सन गैयिनि थाखायनो बे हाखौ खुरफ्लंनायजों लोगोसे दा दैया नैबेजोंहाय फुलब फैगासिनो दङ ओमफ्राय बिथिं जाहैबाय ब्रिज आरोना ओमफ्राय माने बे दैखौ दाहारखौ नायोब्ला नैबे ब्रिजनि होनाय माबाया नैबे लामाया थानाय नङा आरो बियो गासिबो बेखौ खुरफ्लंलांजोबगोन आरो बेखौहाय बेबायदि अबस्थायाव जानानै दङ बेफोरखौहाय नायोब्ला माने बे थानाय नङा खुरफ्लंजोबगोन आरो दा भुटान हाजोआव थाद'नाय गैयै जुब अखानि गेजेरजों ओरैबायदि दिनैहाय 6 थारिखनि गेजेराव ओरैबायदि अखा हादों दै देरगासिनो दं आरोना ओमफ्राय बेजों लोगोसे नै माखासे दै नायगिरि बिथांमोनाबो ओरैबो दंफैयो ओरैबो लोमगासिनो दङ नै हरैथिं मोसौ इरिफोर खागासिनो दङ आरो बेफोर लोमगासिनो दं आरो ओरैबो लोमगासिनो दङ माने बे दैनि अबस्थाखौ नायोब्ला नैबे फिस लामानि थांलाय फैलाय राहाफ्रा बन्द जानायखौ आं बेबायदि अबस्थायाव जागोन बायदिखौ मोन्दों आरो ओरैबायदि हरै साथिंबो खुरफ्लंगासिनो दं नै दैयानो नै माने दैनि लामाया नै बेजों फैबाय आरो ओरैबायदि अबस्था नाय कारेन्ट बायदि बोहैगासिनो दैया नै बेफोरो नै दाबो देरगासिनो दङ लोब देरगासिनो दङ आरोना माने बैयावहाय दैयानो ओरै गैखालामोन ओमफ्राय उफाय गैया माथो खालामबावनो दैजोंलाय सोरथो हाबावनो माने बै दैनि लामाया नैबेजों फैबायथाय नैबे लामाया थानाय हायैनि अबस्थाखौ नुगासिनो दङ आरोखि नैबेखौ खुरफ्लंगोन आरो माने बेहा जेबो प्रटेक्सना गैया नै ओरैबायदि जागासिनो दं दैया जैया मैया गुफुर एकदमबारे रिउनो माने आंनि मबाइलाबो बांद्राय मोजां नङा एसे खुहा नुयो आरो एसे गाज्रि जादों मबाइला आंना केमेरायाव एसे गाज्रि जानानै दङ ओंखायनो एसे खुहासो नुयो आरो दैया ओरैबायदि कारेन्ट बायदि जागासिनो दं नाय बेयाव ओरैबायदि उल्थां फाल्थां कारेन्टनि अभार बक्स थारमाने नै बै बुस्थुआ दाखासो जाहैबाय माने बेयो लसै खुरखानोहाय ओमफ्रायहायथ' बे दाखासेल'खासो गैखाला ओमफ्राय दैनि माबाया दाहारा मेन ओमफ्राय नै बै खुरफ्लंनायजों बेजोंहाय लाजोबगोन आरो नै खारबोगासिनो दं दैया ओमफ्रायहाय जुदि बेखौ दैया बेजों दाहार फैयोब्ला मेन लामा हरनोखा जुदि बेफोरबायदि अबस्थाखौ नायोब्ला नैबे माबाया थानाय नङा आरो बे थांजोबगोन आरो बे साफा थानाय नङा बियो नैबेफोरो माने बेहा प्रटेक्सन गैया अबस्था बेबायदि जागासिनो दङ